Ay लोगोफोर जोंना आइमोना फैबाय आरोना लोगोफोर आइमोना दिकियाजुलियाव हरसेल' थादों आरोना ओमफ्राय अखानायैनो फैफिनदों ओमफ्राय एम्फौखौ जा बुरजा लाबोखादों आरोना ओमफ्राय जोंनावनो जमा ओंखाम जालांसिगोन आरोना सोर सोर थांदोंमोन दा नुसिगोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय जोंनाव ओंखाम जानानै थांसिगोन आरोना ओमफ्राय एम्फौखौहाय मोना दिकियाजुलिनिफ्राय लाबोदोंमोन बेयावनो जमा जानोसै आरोना नायलांदो लोगोफोर दिकियाजुलिनिफ्राय 2 किल' एम्फौ लाबोदों रुजोबखाबाय ओमफ्राय ओंखामा जाजोबखागोन सेरनैखौ थैबायलै दिकियाजुलिनि एम्फौ दिकियाजुलियाव थांग्राफोरानो थेन्थ'बोजोब्बाय ओइथिंबो सानै ओइनै लाजिजोब्बाय नै बे सासेबाव बयलार एवदों ओरैजाय मा बेगर सांनो रोंखोमा गेन्द्राया ना बे मा बुस्थु आयै इलांसि इलांसि लाबोदों ओमफ्राय बेलाय बियो माबा लाइ लाफा खेंला आङो लाइ लाफा होना होनसै दासान्दिखौ दुन्दिया होबावाखैसो दाबो फिसा उनावबो देखाबाय खनलाय दोनलाय खन खाथां थां होननोनो जाम्बि अनलानि बस'गासिनो नै ओइ बिखाया आंनो दोन एवग्राया दे एवना हो एसे रं होखानायसो नुलायबाय मबाइलाव याम्मी मामियासो एम्फौ जाबाय न'जों नायगौमोन बे उन्दुवाखैबा ओमफ्राय नै एम्फौखौ बाखिखौ फाजा एवबाय आरोना ओमफ्राय बेखौ अनलाजों संसै आङो दायो एवगासिनो लोगोफोर अनलाजों संसै बेखौ ओंख्रि मानसि गोबा अनला ओंखारा अन ओंखारबा मानसि ओंखारा ओरै गोलावै होबा जागोन मानसिखौ होलाय माबाखौ होलाय संदो जोंहा नै एम्फौ लाथाजों होलायसै जानो उनाव गोरा दोङो दै गोथाव जाथारदों दाख्लैनियाबो पानावदि मोनसे नायोना गोमोले मोनसे खयर होनना बुङो बे बुस्थुआ थायो इयाव मोजां नङा पानावबो लोंनाय मानसिफोरा बेखौ जाया खयर होनानै मासे गोलाव थादों गस्ला दोनो गस्ला नायनो नागिरदों बेनोमोन बिदिनोमोन बिदि ना मायो दा नुनायाव आयौ बिदि गुसु नङा या गोलावसोमोन गुसु जाया नै गुसु जाया आखावनाय आरो गानबा गोलाव जायो दा Ay mami, abu, ini, ayo, ini babu ini. Ini kan kemarin ya. Ini si gunung.
मा सावदों फुगोन Enggak. Pokoknya kan sih cuma sepan sampai sampai cuma main aja. Kok sistemnya cuma saya sih. Mari. Lo kayak kadang satu kadang. Kami pas satu kan cuma. Boleh satu yang sih ya. Lu mah kalau kan dia. Lu santai dia. Kok enggak sih? Pergi. Đâu. Đây mình đã thả trong mình đã thả trước kìa. Ayo. Kalau kan mari masuk kan sih. Mati tuh. Dak lek-lek sok kalau. Kita sebelum mati. Beli nabi baru dulu. Udah. Koi. Itu enggak. Apa? Ini beri maaf lek-lek tadi kalau. Mari yang satu yang ini langsung. Nenai di mari. Bina satu kìa. Ini bendan bisa macam. Di sana kita mas. Ini mencari menterang. Tahu. Ini dia mezang. Ini pak gua ini kita tuh ini pak gua. Limantra, maba gebra. Ini be limantra. Sadrini मैलाया मोजां नैबे साद्रिनि कालारा आलदा नै. बे कालारसिन बे फुरगेवगेवसिन नै. Gele. ओमफ्राय अखानायै आरोना लोगोफोरनो आं दायो फुलकबि आलु संबाय दहाय हासबेन्डआ हानानै गालांदोंमोन बिथिं ओंखाम संबाय ओमफ्राय आइया गैया आरोना गामियाव थांदोंमोन लोगोफोर अमानो आदार हैदोंमोन आरोना ओमफ्राय जों दायो बाबाजों आंजों दङ ओमफ्राय बिथिंजाय बाबाजों आंजों साहा लोंनो आङो साहा फुदुंदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय मामिया उनाव बाजादों आरोना आइ गैया नालाय आइया गामियाव थांदों सिरि थाखुमाबाय था सिरि था दे मिथिबाय थालिर थाइसे होनाय थौ नङा थाङा आं जेरावबो बाजानो मोनदों नालाय सिरि बाजा आंहा साहा फुदुंदों ओरैबा गेसा जोब्बायमोन आरो ओमफ्राय दाबो गेसा दाख्लैनो जोबदोंमोन ओमफ्राय गोबाव सान इदिनो दसे सुखांबाय थायो जमा जानाया जोंबाय थायो आरो नै दाबो साहायानो दुंगुलायसिगोन नै मेरला गेन्द्रायाबो ओंखाम ओंख्रि फुदुंबाय थायो आरो नै गेसा जोब्बायमोन दाख्लैनो ओमफ्राय ओंखाम गाबनोसै नै ओमफ्राय बिथिं बाबाया लेखा लिरबाय थादों आरोना नङाबाथ' बाबायानो लाखागौमोन आरो मामिखौ ओमफ्राय बाबाया बेस्थ' नालाय ओंखायनो आं बाबाय आरो मामिखौ गोदौफाव गुलायनोसैमोन आंनानै ओंखाम बन्द' खालामनाया मोनगुलायबाय नै गेस जोबनायावनो लोगोफोर दाबो जोबबावगोनसो खोमा एसे खमायबाय नै ओमफ्रायो साननैसो थानानै दा बेलासिफोराव आराम जाबावगोनसो बेयो रुलिमा औ आथानो साहा हैगोन साहाबावनो नायफ्रांबाय थायो आंनि बिबारखौनो लोगोफोर आङो गाबोनथ' बिस्थिबार ओमफ्राय गाबोन लायबावगोनसो फुलखौ ओमफ्राय आं गाबोन आइनाव बिगोन फुलखौ आइनाव बिहरबावगोनसो आं गाबोन हासार लायनो थांखानांगोन गाबोन ओमफ्राय हासारखौ दाख्लै बावबोदों नालाय गाबोन लायफिनसै मोजां जासिनबाय बिबारा बेखौ नायनो र' नैहाय बिदि ओमफ्राय बेनाबो कालारा चेन्ज जाबाय नै इदिसोमोन ओमफ्राय इदि जाबाय नै कालारा ना मामि आंना फिसाजोआ खानो नागिरोहाय ओमफ्राय मोजां बिबारखौनो आंनि सनासो नै ओमफ्राय बेहा इदि जि गोजा जाबाय बेहाबो लोगोफोर मालाय गेन्द्रानि फेभरेट नो बियो गेन्द्रानि फेभरेट बा जा मोजां मोनो मालाय मोनबाथ' बिदिखौसो लाजोबबावगौमोन जाहैदों ओमफ्राय आइदिखौबो लादों आरो ओमफ्राय नै बेहा गुफुर नै आयै फिसा बेहा मानो थैखो ओइ नैबेयाबो बिदिनो नैबेजों बैजों एखेयानो खोमा बेहाथ' लावदुम नै आइ फिसा मना खानानो नैबेहाबो सब बिबारानो बारनैल' ओमफ्राय ना बारथाम नैबेनिया बारनैल' बेना बारथाम नै ओमफ्राय लोगोफोर नैबेयो ना बायनानै फैखादों बिबारा ओमफ्राय बे सिङाव गनसो सोनानै होदों जोङो गन ओमफ्राय दाबो दंबावो नै बेथिं फैबाय थायो आंहा दाना मोजां मोननानै नै जा गेस बन सफैबाय दहाय लाबोदों ओमफ्राय लाङाखै दा गेन्द्रा लांथोंसै नै दायो बिफायाबो स्कुलनिफ्राय फैबाय डाइरेक्ट ओंखाम जाखांबाय सुस्रांखांबाय ओमफ्राय दहाय सानाव फुङाव कारेन्ट गैयामोन ना ओमफ्राय दैयानो गैयामोन बेखायनो खर' लोबनो मोनाखै आरो ओमफ्राय आं दायो खर' लोब्बाय जों दायो हस्पिटालाव थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर मामिया मा गगा मोननायानो हामाखै नालाय गुजुनायानो हामाखै गगा मोननायानो हामाखै ओमफ्राय दसे मडेलाव बोरमायावनो आरो थांनो नागिरदों दसे टाइमानो 3टा जालायबाय बिफाया स्कुलनिफ्राय फैबाय जाबाय लोंबाय आंहाबो दासो दुगैनो खर' मोनदों दहाय दैयानो गैयामोन ना फुङाव दुगैबा जों दायो थांग्रोनोसै लोगोफोर बिफाया गारि फिटिं गैयाबा थांग्रोनोसै